हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटुब चेनेल संगिता स्टाइडियाव ओमफ्राय आङो दा थांनो ओंखारदों मोनसे जायगायाव माने ना गोरानखौ अर्डार दङ आरोना दिनै लास्ट जोब्बाय मा होनो बेखौनो दाहैनो थांनायदो आङो माने बासाव हरफानांगौ आरोना ओमफ्राय आङो पेकिं खालामखांबाय ओमफ्राय दिनै आं ब्लगबो शेयार खालामनोसै नोंथांमोनजों नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थालायदो आरो लोगोफोरना ना बेपारि जाबाय ना बेपारि गासिखौबो माबानांगौहाय लोगोफोर एक्सपिरियेन्स लानांगौ नायानो जा बेदरानो जा ओंखामानो जा ओंख्रियानो जा माइरंआनो जा थाव संख्रियानो जा गासिखौबो एक्सपिरियेन्स लायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो थोदो बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोफोर ना वाव नै लोगोफोर पुरा पेकिं खालामगासिनो पेपाराव पेकिं खालामग्रोनोसै ओमफ्राय हरनोसै माने नाया मेजेमा गोलोमखांना गाज्रि जाजानो गिनांगौ ओंखायनो बेयो मा होनो बेखौ आधा केजि खरि दङ आरो बेयो एकदमबारे कम्पिउटाराव जि बरिया सुदो आरो आंना बेयो जानो नेबाय थादो बेयो फिसासो जागोन माथो आधा केजि खौ खालामग्रोनोसै आधा केजि ना गिदिर खालामनायखौ सोरबा भिडिअ खालामनानै फैदोंहाय ना गिदिर खालामना ना फारि फारि जाबाय होननानै ना फाननानै जाबाय आं गाइसनो बेखौ खोनाफेराखै होनलाय आयौ गावनाव दिनाव जों गोरान फिसा आं नांगौ जायो बेबायदिनो मैगं थाइगं ना दाउदै पनिर बेदर फानगोन सोरबा मानसिखौ खवा आरो आं मालायनि फिना जानो लाजियो ओंखायनो आङो फाननो आधा केजि 1 केजि जाबाय आयौ आं गथ'फोराव फैनो लाना फैदों खोनादों भिडिअ लानांगौ खोमा ओंखायनो जाय जाय लांखादों मालाय गासिबो बिसा गोनांखा बिसा होननानै आङो गोरानाव फैनाया खमायखाला Menurut aku ini karena ada Nih, jika packing खालामबाय आं प्लास्टिकआवल' सोनोसै माबाजोबदो मा होनो इखो टेबाथा सिथाबजोब्बाय आं ओमफ्राय नै इखो बङाइगावआवनो लाखिगोन ना इखो खुला खालामबाय ओमफ्राय इखिनिखौ पेक खालामबाय इखिनिया गोजाननि नालाय इयाव मोननै सोबाय ओमफ्राय नै मोनसे आधा किल' इयाव आधा किल' 1 किल' हालेवनायानो दाख्लैबावैयो हालेवनायनिफ्राय दिनैसो थांलायनोसै औवा बोना फैखांबाय ओमफ्राय दा बाला लायनो थाङोनो ओइ ओइ खिल्टू এনেহেন করবা নালাগে গোটাই পানিত গিছে না আমার লাগে খিলটু বৰষুণ দিয়াৰ কাৰণে উঠাব পৰা নাই খিলটু এনেকুৱা নকৰিবে নহ'লে মই বান্ধি ৰাখিম কিন্তু তিনজনো ইফালে ইফালে খিলটু এনেকুৱা কৰিব নালাগে ঐ ওৰে ফাই এনেকুৱা খিলটু ইয়া চাচুং পানীত গৈছে গোটাই লাগে না মোক ओमफ्राय ट्रेक्टर फासिनायखौ माजों माबानाय ट्रेक्टर फासिनायखौ माजों खालामनाय सोरखौबा लिंहरनाय नामा होमबा आं रोंखागोन होनलायगोन दा भिडिअ लादो इमान लेथ्रा दैया इखौ गाग्लिदो नोंसोरो बोलो दंमारोहाय सेंग्रा मानसिना सा लोंलांनो सा फुदुंगासिनो आङो ट्रेक्टर ड्राइभार सानैनो माबायावनो फुदुंदां मा होनो इखो खुरै बायदियावनो फुदुंदो कापनैल' नालाय माने गामलायाव सा दंखायो ओंखायनो आंनि गेसनि अबस्थाखौ नाया माने गोसोम गोफा डेन्जार जि फुर्ति होबाय आं माने कापनैल' फुदुंखादो नालाय कापनै माने कापथाममोन दै रानना कापनैल' जाबाय ओंखायनो जि आग्लायनाय होखाजोब्बाय आं ओइ
लामायाव उन्दुना थायोब्रा नोंलाय लोगोफोर आंहा फिसाजो फैदो सासे फिसाजो गेदेर टिक्लि वा मालाय गोदान ड्रेस वाव आं लाजिबाय ना मोखां गोथैलाया मानो हरनि खैथा जाखो नै मोनानि 9ता जानोसै ओमफ्राय दासो आलासि फैदो जोंनाव मा जाहोगोन देसुं आं दा आयु बिमायाथ' लामानिफ्रायनो फैबावाखै ओइ जाबाय खारबो थांनोसै ना डाइरेक्ट नामा नैनो बेयावनो दंगासिनो फैनो रोंला नोङो फाय जोंहाना मोनानि आलासिफोरा मोनायाव फैब्रबो ओंखायनोथ' मोनायाव फैब्रबो मोनायावनो थांब्रबो दे थांदो दे बाय बाय गुड नाइट आंबो थांफानांगोन थांफानांगौबा ससे थांफानोसै आरो लोगोफोर ओरैबायदि अखा हाबाय थादों ओमफ्राय उनाव साहा लोंनो लुगैनानै साहा लोंबाय आं ओंखामानो संनो जासिगोन थेवबाबो साहा लोंग्रोबाय साहाया मेन ना नङाबा ओंखामानो जानोसै टाइमालाय 10तायानो जानोसै आं थाब सङा दे 11तासोआवसो जायोना 10ता नाङाबो 9:30 जानोसै 10ता 11तायावसो जानांगोन आं ओंखाम बिस्कुटाबो नै बिबार सानफ्लावार लोगोफोर दिनैनि मोनानि ओंख्रिया जाहैबाय जोंहाना नै मैफ्राय मैगं ओमफ्राय आलु इदिनो जानोसै मायबा लाबबावगोन ना मायोथाय इसा बिफाया मिथिया खिन्थु दा इदिनो जानोसै